ไม่ได้กลับเลยไปที่ยันนี่กลับมาजमा थाबाय थानाय हिसाबै थ' लोगोफोर दिनैनिफ्राय जोंहा एसे मानसिफ्रा खमायसिगोन आरो नै मालाय बेग लाना रेडि बेहाबो नोंलाय मा खारनो नागिरदों हा थाइस बेटिं क्लास खालामगासिनो नै मा सिलायदों आगैखौ आमब्रेला फ्रक ए देलाय देलाय नों नाम खिथाना लादों होनबालाय आच्छा पाटवारि टाइटेला थ' लोगोफोर दिनै माने दुखुनांथावना आरोना ओमफ्राय मा होनो जोंहा क'क्राझारनि बेयाव माने डक्टरनाव ट्रिटमेन्ट लानो फैनाया दिनै न'आव थांथ'गोन आरो सप्तासेनि थाखाय दा मा बुंनो ओमफ्राय क्लासनिबो सासे आगै थांगोन बियो गाबोन फैगोन ओमफ्राय नै बैनाय मुवा क'क्राझाराव थांगोन ना सप्तासेनि उनाव माने हमनानै दा माबायाव फैगोन आरो सानडे नङाबा सेटारडे नायहैनि मा रेडि खालामगासिनो मा रेडि नामा हा दे फैनाया गाबलायलायबाय जोंनियानि गाबना दै फैया माथो जागोन दे दे रेडि खालाम नङाबा आरो मोनाहैलायगोन मोनाबा जारला जागोन क'क्राझारनि बैनाय मुवा साननैसो रेस्ट लानो होननानै थांबाय बेनिफ्राय बेयाव क्लास लानाय सासे दीपिका आगै बेबो न'आव थांथ'बाय गाबोन फैसिगोन थ' माने बिसोरो क'क्राझारनि बैनायमोना मैया खुन्दुं सोलायदो नालाय आंबो थांदोंमोन बेनिफ्राय जमा जमा थाबाय थानाय हिसाबै
मोजाङै मोजां मोनथिसै ओमफ्राय सानडे नङाबा सेटारडेआव फैफिनगोन बिसोरो ओमफ्राय मानडेआव आरो खुन्दुं सोलायनो गोनां दं नालाय थ' जमा थाबाय थानाय हिसाबै हाबा नाङो आरो गारनो थांबा मा खालामनो उपाय गैया थ' भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ बयनिसिमबो थ' एसे खालि खालि नांसिगोन आरो जमा जमा इन्टारेस्ट खालामबाय थानाय रायज्लायबाय थानाय हा थ' लोगोफोर मानो हामा नाङा जानो जों ओरैबायदि रंजा खुसि इन्टारेस्ट खालामनानै थायोमोन बेसेबा दुखु नांदो सानफ्रोमबो जानाय लोंनाय मिनिनाय थ' हामा नांदो बेसेबा दायोथ' आरो न'आव नै जोंहा गावदाङाबो आइना आफा होनो बेसो बेरदों आरोना मोदोमाव नै नायनो हागोन खावख्लुमनासो दङ थ' दुखु नांदो बेनिफ्राय बांद्राय गोबाव थायाबाबो सप्ता मोनसेल'बाबो माने सानफ्रोमबो इन्टारेस्ट खालामनानै थाबाय थानायखाय थ' बेयाव थानाय क्लासनिबो सासे थांफादो नालाय बेयो न'आव थांदो थ' आइखौबो गाखोनाय नुदो आइया आरो थमथमा बरमासिम थांगोन थ' लांदाङानो जानोसै बे सप्तासेया बिसोर थाबा गाहामसिन नाङो मानो होनबा 2 मान्थआनो बारलांबाय बेयाव थानाया बेमार नायजानाया बेयाव थानानै थ' मोजाङै मोजां मोनहैथोंसै आरो सेटारडे नङाबा सानडे नङाबा फ्राइडेफ्रावबो फैनो हागौ थ' फैनानै बेमारखौ मोजाङै नायजानानै मोजाङै हामलांथोंसै बेखौ आसा खालामबाय आरो थ' जों माबायदि इन्टारेस्टआव थायो माबायदि मिनि खुसि खालामो नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ आगोलाव जों माबायदि मिनि खुसि रंजा खुसि थाबोबाय मानो गोसोखाङा जानो आगोलनिनो भिडिअ मोननैसो केपचार खालामना लाखिनाय दोङो नोंथांमोननो शेयार खालामनोसै बेखौनो नायदो लोगोफोर One, 2, 3, start. Start. Ada yang los kucing mana? Gila time out. 3, start. let's antar 1, 2, 3, start. To hello logofer, good evening. To आङो बेवहाय गाइखेर आवा आरो बायदिसिना सना बानानि माबा दै माबानानै सारदों आरो ना मानो होनना बुङोब्ला जोंहा गावदाङा बे दब्रा ओंखारनाय आइना आफा होनो बे ओंखारदों आरो ना ओमफ्राय गोथार खालामनानै दोननांगौनो मानसिखौ स' बेनि थाखायनो आङो गोथार खालामदों आरो नै बेदाव नायनो हागोन मा मा होननानै बुंदों बेयो निम बेनिखायनो निम बिलाइ दुब्रि हाग्रा ओमफ्राय बे मस ना मा होनो बेफोरखौ होनानै दोनबाय आरो बेनिफ्राय आरो गान्दु सिङावबो दङ ओमफ्राय आं नै गाइखेर आवानि दै सारबाय बेनिफ्राय जिखौबो सारनोसै
दे जिखौ माबादो थ' लोगोफोर आङो बे जिखौबो सारबाय जाहाथे गोथार माने गोदो गोदायनिनो सोलिबोबाय थानाय नालाय बेफोरो मानसिखौ गोथार दोननांगौ मानांगौ होननानै बे जिखौबो गोथार होजोब्बाय गासैखौबो स' बिखिनाखौ मावबाय दायो मानसिनावबो सारखांबोबाय आङो दायो फैनानै उन्दुनोल'सो नांसिगौ आरो